वेलकाम टू आवर गोरलै चेनेल। स' दिनै जोङो 5.2 नि 2 नाम्बारखौ सावरायनोसै। जेसेबां एखा सावरायगोन 3 नाम्बारखौबो जुदि टाइम मोनस्लाबोबा खालामगोन। स' नोंथांमोना जुदि बिनि आगोलनि भिडिअखौ जुदि नायाखैबा नायनानै ला, मानोना जोङो बेयाव नै भिडिअ जा जोङो फर्मुलाफोरखौ डिसकासन खालामा। फर्मुलाफोरखौ जोङो आगोलनि भिडिअआव डिसकासन खालामखानाय जाबाय। स' जों दा नै नाम्बार कुइसनखौ खालामगोन। 2 नाम्बार कुइसनाव मा दङ, गाहायनि थार सायख' आरो जुक्ति हो। माने थार सायख'नो होदों आरो जुक्ति होनो होदों। माने 10, 7 डट एपिनि 30 बिदाबा मा मोनसे जागोन नायनो होदों आरो नैनिबो 11 टि बिदाबा मा मोनसे जागोन नायनो होदों। दा जों फैनायनिसै लोगोफोर। स' नोंथांमोना बिजाबखौ दिहुनना लाबानो जाबाय। कुइसनखौ मोजां नायदो आरो कलम बहि खाथा दिहुनना ला। बेनिफ्राय आं माबोरै बुजायो नोंथांमोना थुखिलांबाय था, होमबानिया माने बुजिनो गोरलै जायो आरो। स' फै लोगोफोर नायनोसै मा मोनसेया नंगौ। जोंना सिरिज होनाय दङ, मा होनाय दङ जोंना सिरिज होनाय दङ 5.2 नि हा नैबे 5.2 नि 2 नि 1 जोंना सिरिज होनाय दङ 10, 7, 4 डट नैबे जाबाय A1, नैबे जाबाय A2, नैबे जाबाय A3 डट A1 आरो A जों समान हा, A आनो जाबाय A1। स' दा जों A30 माने 30 बिदायाव दिहुननांगौ। जों दा मा दिहुनसै A30 गुल मा जागोन A प्लास एन आ बेसेबां जागोन जोंना एन आ 30 माइनास 1 डि आ बेसेबां सरि फार्स्टआव जोङो डिखौ दिहुनना लाग्रोनांगोन। डि इकुवल टु मा जागोन A2 माइनास A1। A2 आ मा जोंनिया A2 आ जाबाय 7, ओमफ्राय A1 आ बेसेबां A1 आ जाबाय 10। होमबा मा जाखो जोंनिया नैबे माइनास 3। होमबा दा डिआ मा जाखो माइनास 3 नि माइनास 3 होनसै। माइनास 3 जाबाय डिआ। बेनिफ्राय दा दिहुनसै एनि जायगायाव फजनसै मानखौ 10, ओमफ्राय 30 निफ्राय 1 थांबाय जोंहा 29 माइनास 3 इकुवल टु 10 प्लास सरि नैबे माइनास खालामखानोसै आं, माइनास प्लासजों माइनास जाबाय। दा नैखौ सानजाबदो 9 निफ्राय 9 जों 3 जों सानजाबा 27 टु 7 2 थांबाय बायजोथिं 3 जों 2 जों 6 6 जों 7 8 बेसेबां जाखो होमबा 87। दा 10 निफ्राय 87 थांबा बेसेबां माइनास 77 माइनास मानो जाखो मानोना गोदोनि सिगाङाव माइनास दं। दा होमबा माइनास 77 जोंना मा अपसना जों दङ जोंना एन्सारा सि। दा जाबाय होमबा जोंनि एन्सारा जाबाय सि। थिग बिदिनो नेक्स्ट कुइसनखौ नायलायनि माबानि नैखौ नायलायनोसै मा नाम्बार बे सेनि नैखौ नायलायनोसै। सेनि उनाव मा दं 3 दं, नैनि नैखौ मा दं बेयाव माइनास 3 दं, 1/2 दं, बेनिफ्राय सरि निउ माइनास दं हा, बेनिफ्राय 2 दं, ओमफ्राय डट होमबा दा मा दिहुननांगौ एपिनि मा दिहुननो दोङो एपिनि 11 टि बिदाब होमबा दा मा मोनसे एन्सार बेयावबो होदों। एन्सारा ए इकुवल होनाय दङ 28, बि इकुवल होनाय दङ 22, बेनिफ्राय सि इकुवल होनाय दङ माइनास 38, बेनिफ्राय डि इकुवल होनाय दङ बेसेबां होनाय दङ इयो डि इकुवल माइनास 48 1/2। स' दा जों नायनोसै सरि नैबे इकुवल गैया हा, डिआ सि बेबायदि। स' दानि बायदिनो सलुसन एपि इकुवल बेसेबां होनाय दङ जोंना एपि इकुवल बेसेबां होनाय दङ माइनास 3 माने एरिथमेटिक प्रसेस माने सानलु जौगाथि इकुवल होनाय दङ माइनास 3 माइनास 1/2 आरो 2 डट बिदिनो नैबे गिबि बिदाब नैबे ए नैबे A2 नैबे A3। ओमफ्राय दा जों मा खालामनांगोन जों दा डिखौ दिहुनग्रोना लानांगोन। डि इकुवल टु A2 माइनास A1 इकुवल टु मा जागोन दा A2 आ माइनास 2 माइनास नै माइनासा माइनास इनिफ्राय A1 बिदाबा माइनास 3 इकुवल टु मा जागोन माइनास 1/2 माइनास मा जागोन प्लास 3। दा इखौ दुसरा दिहुनना दाजाबदो। दा दुसरा दिहुननायखौ जाय रोंगौ कमेन्ट बक्सआव रोंगौ होनना लिरना होबानो जाबाय आरो रोङिफोरा रोङि होनना लिरना हो। आरो जुदि जोङो नोंथांमोना जुदि सानोब्ला बेबायदि माबोरै दाजाबो दानख'यो बेखौ जुदि रोङाबा कमेन्ट बक्सआव मोनसे कमेन्ट हरना होबानो जाबाय। स' नैखौ मा खालामगोन दा माइनास 1 प्लास मा जागोन नै 1 दङ नालाय 1 जों नैखौ रानबा नैखौनो मोनगोन, 2 जों 3 सानजाबा 6। दा मा मोनखो होमबा नैबे मोनबाय 5/2। देयारफर मा जागोन जोंना मा बेसेबां बिदाब दिहुननो होदों 11 टि A11 इकुवल टु मा जागोन A प्लास 11 माइनास 1 डिआ बेसेबां दङ 5/2। फर्मुलाखौ आगोलनो लिरना होखाबाय, होमबा खेबसे लिरना होफिनसै नोंथिं आं नैखौ लिरनाङा नैबे फर्मुलाया जोंनिया फर्मुलाखौ लिरना होफिनसै आं खेबसे एन इकुवल टु A प्लास n माइनास 1 डि। आगोलनि भिडिअखौ नायना ला जाय आगोलनि भिडिअखौ नायाखै मोजाङै। ए आ बेसेबां दङ ए आ दङ माइनास 3 प्लास 11 माइनास 1 आ जाबाय 10 इकुवल टु 5/2। नैबे जाबाय बेसेबां मोनगोन होमबा
नैबे दा रानबा 10 खौ 2 जों रानबा 5 मोनबाय -3 प्लस 5 × 5 25 -3 निफ्राय 25 थांबा बेसेबां 22 डाबल टू दा मोनसे सोना दोङो बी दा एन्सारा होमबा मा जागोन एन्सार इकुवेल टू मा जागोन एन्सारा मा जागोन बी एन्सारा जागोन जोंना बी स' आं मोनसे स्टुडेन्ट बा लोगोफोर बा फरायसामोनखौ खावलायनो नागिरो जे माने नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ डाइरेक्ट जुदि सोरबाबा जुदि आगोलनि जुदि फरायथाराखैबा बा बुजि मोनद्रायाखैबा डाइरेक्ट बादलाबासि नायनाङा भिडिअफोरखौ माने सिरिज होखानाय जादों नालाय बेनिखायनो माने फारसेनिफ्राय नायब्ला नोंथांमोना बुजिनो एसे गोरलै जागोन होनना सानो आरो स' नोंथांमोना जाय मोजाङै बुजि मोनाखै फार्स्टनिफ्राय मोजाङै भिडिअखौ नाय होमबाना अबभियासलि नोंथांमोना बुजिगोन होनना आसा खालामो स' दा जों एबार 3 नाम्बारखौ सावरायनोसै 3 नाम्बाराव मा होनाय गाहायनि एपिफोरनि बाक्सुआव गोमानाय बिदाबफोरखौ जोंखौ मा खालामनो होदो आबुं खालामनो होदो बा दिहुननो होदों आरो दा नै बाक्सु मा अनजिमा जागोन नैफोर बाक्सु मा अनजिमा जागोन जोंखौ दिहुननो होदों स' जों स्टार्ट खालामनोसै फै लोगोफोर स' जोंना मा दोङो 2 नै ब्लेंक दोङो नैबे 26 दङ जों माखौ दिहुननांगौ ब्लेंकखौ दिहुननांगौ दा नैबे मा बिदाब नैबे जाबाय गिबि बिदाब नैबे जाबाय नैथि बिदाब नैबे जाबाय थामथि बिदाब जोंनो दा नैथि बिदाबखौ दिहुननांगौ दा नैथि बिदाब दिहुननाय लोगो लोगो जों फर्मुलाखौ डाइरेक्ट गोसोखां नोंथांमोना ओइ फर्मुला आगोलनि बुजिनायखौ n इकुवेल टू मा a प्लस n माइनास 1 d आं आगोलनो होन्दोंमोन जायखिजाया मोनसे बिदाब दिहुननांगौबा जों माखौ दिहुनना लानांगोन a आरो माखौ दिहुननांगोन d बिसोर मोननैखौ जुदि दिहुननो हायोब्ला जों जायखिजाया बिदाबखौनो जोङो इजिलि दिहुननो हागोन आरो स' जों दा दिहुनसै नेव दिहुननो कारने मा खालामग्रोनांगोन जोङो a1 इकुवेल टू मा होनाय दोङो 2 दा a1 इकुवेल टू मा होनाय जोङो जोंना 2 बेनिफ्राय a3 इकुवेल टू बेसेबां होनाय दोङो 26 दा a1 नि जायगायाव मा लिरनाय जोङो नै फर्मुलाखौ लिरना होनसै a1 नि जायगायाव a आथ' a आनो थागोन प्लास n नि जायगायाव मा जागोन 1 माइनास 1 ओमफ्राय d इकुवेल बेसे जागोन 2 दा नैबे मा जागोन a इकुवेल टू 2 ओमफ्राय थिग बिदिनो नैबे मा जागोन दा a3 नि जायगायाव मा लिरनो हागोन जोङो a3 नि जायगायाव नै फर्मुलाखौ लिरदो a प्लास 3 माइनास 1 d इकुवेल बेसेबां 26 implies that a plus 2d equal to 26 implies that a आ बेसेबां मोनखो 2 plus 2d equal to 26 implies that 2d equal to 2 को लांसै 26 minus 2 implies that 2d equal to 24 implies that d equal to 24 by 2 दा नै 2 जों बिजों थांगोन 12 दा एन्सारा बेसेबां जोंना d equal to 12 दा जों d बो मोनबाय n आबो होनाय दङ a आबो मोनबाय जों दा इजिलि a2 दिहुननो हागोन आरो दा फर्मुलाया मा जागोन a2 इकुवेल टू a प्लस 2 माइनास 1 d दा a आ बेसेबां a आ जों गिबि बिदाब एबा a आरो a1 एखे दा a इकुवेल टू 2 मोनबाय जोङो 2 प्लस 2 माइनास 1 1 ओमफ्राय d आ बेसेबां मोनखो 12 इकुवेल टू 2 प्लस 12 इकुवेल टू बेसेबां मोनखो 14 एन्सारा बेसेबां जागोन होनबा दा नैबे दा बेसेबां जागोन जोंना नैबे एन्सारा जागोन नैबे बेसेबां 14 स' नैबे जाबाय 3 नि 2 नाम्बार स' 2 नाम्बाराव नैबेखौ दिहुननांगौ आरो नैखौ दिहुननांगौ जोंनो मा नैबे a1 ओमफ्राय नैबे मा a2 नैबे मा a3 आरो नैबे मा a4 जोंनो नैखौ दिहुननांगौ a1 दिहुननांगौ a3 दिहुननांगौ a4 दिहुननांगौ दा मा होनाय दङ a2 होनाय दङ सलुसन डाइरेक्ट लिरखानोसै a2 इकुवेल बेसेबां 13 बेनिफ्राय a4 इकुवेल बेसेबां 3 दानि बायदिनो खालामसै दानि 1 नाम्बारखौ माबायदि खालामदोंमोन बेबायदिनो a2 इकुवेल टू मा जागोन a1 एबा a प्लस 2 आ मा दोङो n माइनास माने n माइनास 1 जागोन ना होमबा मा जागोन 2 माइनास 1 माने नैथि बिदाब ना बेनिखायनो बे जागोन d आथ' d गैया जोङो इकुवेल टू 13 थिग बिदिनो नैखौबो लिरदो नैखौबो a प्लस n आ बेसेबां जागोन 4 माइनास 1 d बो गैया जोंना 3 दा ओमफ्राय नै केलकुलेसन खालामदो a प्लस 2 निफ्राय 1 थांबा 1 जों d सानजाबबा d इकुवेल बेसेबां 13 थिग बिदिनो खालाम a प्लस नैबे मा जागोन 3d इकुवेल बेसेबां 3 नैखौ 1 हो आरो नैखौ मा हो 2 हो सरि स' दा जोङो 1 माइनास 2 खालामदो 1 माइनास 2 खालामदो 1 माइनास 2 खालामबा मा जागोन a प्लस d माने बे साइड राइट हेन्ड साइड दाजाब मा दांख' खालाम बेनिफ्राय लेफ्ट हेन्ड साइड दांख' दा नै जों आरो नैखौ दांख'नांगोन बेनिफ्राय नै जों आरो नैखौ दांख'नांगोन दा a प्लस d दंग्रोयो माइनास ओमफ्राय माइनास खालामबा जों ब्रेकेट खेबसे लिरना लाग्रोनाया मोजां जाहाथे नोंथांमोना जुदि फार्स्ट बेबायदि खालामनो मोनदोंब्ला
जुदि बेबायदि अंक जुदि खालामबाय थादोंबा नोंथांमोना केलकुलेसनखौ गोरलै मोनगोन आरो जाय बेबायदि अंकफोरखौ खालामनो मोनफ्लाङाखै बा खालामनाया खम बेफोरखौ होनदों आरो स' ब्रेकेट उठायबा मा जागोन ए प्लास डि ना ब्रेकेट उठायबा नै माइनासआ नै प्लासजों माइनास जाबाय माइनास ए प्लास नै मा जागोन माइनास 3d माने नै प्लासआ मुवा चेन्ज जालांगोन जोंना मुवा कनभार्ट जालांगोन माइनासआव कनभार्ट जालांगोन दा 13 माइनास 3 इकुवेल बेसेबां 10 दा इनिफ्राय नै माइनासखौ जोङो इनिफ्राय एजों केन्सेल थांबाय इनिफ्राय डि मोनसेल' डि दोङो नैयाव ओमफ्राय नैयाव मोनथाम डि दोङो खैथा डि थागोन दांख'बा 2d इकुवेल टु 10 इकुवेल टु मा जागोन दा डि इकुवेल टु माइनास 10/2 इकुवेल टु बेसेबां मोनखो नैबे 5 जागोन इकुवेल टु बेसेबां माइनास 5 दा डिखौ बेसेबां मोनखो जोङो डि स' डि इकुवेल मा मोनखो जोंना माइनास 5 स' दा डिनि मानखौ सियाव फजनसै डिनि नैबे डिहा डिनि मानखौ 1 नङाव फजना मोनो आखरफोरखौ मा लिरनो जुदि नोंथांमोना आंनि बड' आखरा एसे गाज्रियानो होनजायो आरो स' नोंथांमोना आखरखौ साफा खालामनो नाजा माने मोजां खालामनो नाजा आरो मोजां लिरनो फजना मोनो मा 1 इमप्लाइज डेट ए डिनि जायगायाव फज'दो नैया नैयाव डिनि जायगायाव मा फज'नांगोन -5 माने प्लास दं नालाय माइनास दं प्लास जों मा जाहैगोन माइनास डाइरेक्ट लिरखाबाय आं 13 दा ए इकुवेल जागोन 13 प्लास 5 इकुवेल बेसेबां 18 दा गिबि बिदिबा मा जागोन जोंना 18 माने नैबे बिदिबा बेसेबां नैबे बेसेबां जाहैगोन जोंना 18 ओमफ्राय दा जोंनो A3 खौ दिहुननांगौ दा A3 दा फर्मुलाखौ मोनबाय नालाय ए आरो डिखौ मोनबाय नालाय सिन्था गैला A3 इकुवेल टु ए प्लास 3 माइनास 1 डि ए आ बेसेबां जोंना 18 मोनबाय प्लास 3 माइनास 1 2 जागोन डि आ बेसेबां जोङो माइनास 5 इकुवेल जागोन 18 माइनास 10 इकुवेल जागोन 8 दा A3 इकुवेल जागोन A3 इकुवेल टु 8 दा नै A3 नि जायगायाव मा जागोन जोंना A3 नि जायगायाव 8 बेनो जाबाय जोंनिया एन्सार दा नेक्स्टखौ नायलायनोसै दा नैनि 3 नाम्बारनि बेखौ नायलायनोसै 3 नाम्बारनि मा इयो 3 नाम्बारनि 3 दा ए दोङो नैखौ मोननैखौ दिहुननांगौ दा ए इकुवेल टु बेसेबां 5 ए एबा A1 इकुवेल टु 5 इनिफ्राय नैबे नैबे A2 नैबे A3 नैबे A4 इकुवेल बेसेबां A4 इकुवेल टु 9 1/2 दा बिदिखौ बेबायदि जुदि 1/2 बायदि कनभार्ट खालामनांगौबा जों मा खालामनांगौ फार्स्टआव नैजों बिदि सानजाबनांगौ नैजों इजों सानजाबा मा जागोन सिङावथ' नैयानो थागोन नैजों सानजाबनानै माजों दाजाबनांगोन नै सानैजों नैजों 9जों सानजाबा 18 प्लास माजों दाजाबनांगोन 1जों इकुवेल जा मोनखो होमबा 19/2 बेसेबां जाखो होमबा इयो दा 19/2 जाबाय देयारफर दा A4 इकुवेल टु बेसेबां मोनखो जोङो 19/2 ओमफ्राय जे A4 नि जायगायाव फर्मुलाखौ फज'दो A4 नि जायगायाव फर्मुलाखौ फज'दो A4 नि जायगायाव फर्मुला फज'बा मा जागोन ए प्लास मा जागोन ए ना मा जागोन 4 माइनास 1 डि इकुवेल टु 19/2 आरो ए आ बेसेबां होनाय दंखायो ए एबा A1 होनाय दंखायो 5 फज'दो दा ए नि जायगायाव 5 आरो 4 माइनास 1 जागोन 3 डि इकुवेल टु 19/2 5 खौ बेसे लांदो 3 डि इकुवेल टु 19/2 माइनास 5 दा बेखौ खालामदो केलकुलेसन 19 माइनास नैबे जागोन 10 इकुवेल टु बेसेबां 9/2 इनिफ्राय जागोन डि इकुवेल जागोन दा 9/2 सानजाब 3 नैबे सिङाव जाहैगोन ओमफ्राय नैबे दानबा मा जागोन 3 दा डिनि माना जागोन 3/2 जों दा A2 दिहुननांगोन दा A2 फर्मुलाया जोंना इजिमोन A2 इकुवेल टु माने मा A1 प्लास G इनिफ्राय A1 आ जोंना बेसेबां होनाय दोङो A1 आ होनाय दंखायो 5 D आ बेसेबां होनाय मोनखो 2/3/2 इकुवेल बेसेबां होनबा 10 प्लास 3 इकुवेल बेसेबां 13/2 थिग बिदिनो A3 दिहुननांगौ नैया A3 इकुवेल मा जागोन A3 इकुवेल टु A2 प्लास D बेखौ आगोलनो सोलोंखाबाय A2 आ बेसेबां मोनखो 13/2 प्लास D आ बेसेबां 3/2 इकुवेल जागोन 13 प्लास 3 इकुवेल टु 16/2 इकुवेल बेसेबां जागोन 8 दा बेनि एन्सारा जाबाय बेनो दा 4 नाम्बारखौ नायलायनोसै 4 नाम्बाराव मा दं जोंना 4 नाम्बाराव दं नैबे जाबाय -4 बेनिफ्राय बहुद बुरजा दिहुननांगौ बे नाम्बारा 3 नाम्बारजों एकदम सेम अंक जा जोंना एसे बांद्राय दिहुननांगोन आरो 1 नाम्बारजों एकदम एखे नैबे A नैबे A2 नैबे A3 नैबे A4 नैबे A5 नैबे A6 A आरो A1 जों एखेहा बिदों आगोलनो बुखिबाय थादों बेखौ आं समान जायो होननानै दा A6 इकुवेल बेसेबां दोङो 6 दा A6 नि जायगायाव फर्मुलाखौ फज'दो आगोलनि बायदि A6 नि जायगायाव मा जागोन जोंना
a plus 6 minus 1 d equal to 6 a बेसां minus 4 ओमफ्राय 6 minus 1 d 6 minus 1 बेसां जायो 5 d equal to 6 ओमफ्राय 5 d equal to 6 बेखौ इथिं लांबा प्लास जागोन 4 equal to d equal बेसां सिङाव दाजाबा 10 5 इथिं लांबा सिङाव थांबाय equal to बेसां मोनखो बेखौ रानबा बेसां मोनखो 2 d equal to बेसां मोनखो दा जोङो 2 दा a2 दिहुनदो एकदम गोरलै a2 equal to a1 plus d a1 आ बेसां जोंनिया a1 आ जाबाय -4 प्लस नैबे जाबाय 2 equal to बेसां जागोन होमबा d आ 2 equal बेसां जागोन -2 थिग बिदिनो a3 equal to मा जागोन a2 plus d a2 आ बेसां जोंनिया -2 प्लस d आ बेसां 2 equal to बेसां 0 a4 equal to बेसां a3 plus d ओमफ्राय a3 आ मा जागोन जोंनिया 0 plus 2 equal to 2 a5 equal to मा जागोन a4 plus d equal to मा जागोन 2 plus a4 आ 2 ओमफ्राय d आ 2 equal to बेसां 4 दा मा मोनखो a2 आ मोनबाय -2 ओमफ्राय बेखौ a3 आ मोनबाय 0 इबे मोनबाय 2 इबे मोनबाय 4 दा इबेनो जाबाय इनि आन्सार इबारनिया जों 3 नि 5 खालामनोसै 3 नि 5 अंकआ बे आगोलनि 3 नि 2 नाम्बार दं एकदम सेम टु सेम स' नोंथांमोना बे आं खालामना होनायनि भिडिअखौ नायालासिनो नोंथांमोना बेखौ 2 नाम्बारखौ नायनानै सेम टु सेम खालामनो नाजा आरो नाजायाबा नायनानै खालामनो हागौ स' माने निजायबो ट्राइ खालामनाया मोजां स' फैजागाजेननोसै नैबे जाबाय a1 बेबाय दानि बायदिनो नैबे जाबाय मा a2 नैबे जाबाय a3 नैबे a4 a5 नैबे a6 जों मा दिहुननांगौ दा बेखौ इखौ दिहुननांगौ दा मा होनाय दोङो a2 इक्वल बेसां 38 होनाय दोङो बिनिफ्राय a6 इक्वल बेसां होनदो -22 माबायदिनो आरो 2 नाम्बारखौ जेरैबायदि खालामदो बेबायदि खालामजायो a2 नि फर्मुलाया मा जागोन a plus 2 minus 1 d equal to 38 आरो a6 ना मा जागोन a plus 6 minus 1 d equal to -22 जों मोनसे आजबोना होनसै एक्सट्रा नालाय स' नैबे मा जागोन a plus d equal to 38 नैबे मा जागोन दा implies that a plus बेसे जागोन 5d equal to -22 नैखौ 1 होबाय नैखौ मा होखो आङो 2 होबाय दा 1 minus 2 खालामसै 1 minus 2 खालामबा मा जागोन a plus d minus a minus 5d equal to 38 plus 22 माने 38 आ नैबे जाबाय नै माइनास दोङो ना नै माइनास दों बे माइनास जों मा जागोन प्लास जागोन स' नोंथांमोना आगोलनि भिडिअखौ रिकमेन्ड खालामो आगोलनि भिडिअखौ नाय जाय सोद्रोमाफोरा आगोलनि भिडिअखौ नायाखै मानोना जों जुदि डाइरेक्ट बास' नायोबा बुस्थुफोरखौ मोजां बुजिलाङा स' नोंथांमोना बिनिखायनो आगोलनि भिडिअखौ मोजां नायना ला जाय सोद्रोमाफोरा नायाखै स' बिनि उनाव मा जागोन इमप्लाइज देट नै एजों केन्सेल खालामबाय डिनिफ्राय -5d थांबा बेसे जागोन -4d इक्वल टु दा नैबे जागोन 60 implies that d equal to 60 by -4 दा नैबे बेसे थाङो नैबे थांगोन 50 माइनास बेसेबां -15 इक्वल टु बेसेबां जागोन होमबा d इक्वल टु -15 जों दा मा दिहुननांगौ जों a1 दिहुननांगौ दा d नि मानखौ नै से नङाव फज'दो d नि मानखौ से नङाव फजना मोनो 1 implies that a plus d आ बेसेबां जोंनिया d आ नै a जाबाय बारे से नङाव फज'दों नालाय d आ मा फज'दो d नि जायगायाव फज'दो d नि जायगायाव -15 फज'नोसै इक्वल टु 38 दा implies that a -15 इक्वल टु 38 ब्रेकेट फज'बा नै माइनास प्लास माइनास जाबाय implies that इक्वल बेसेबां जागोन 38 प्लास 15 इक्वल बेसेबां जागोन जोंना होमबा 53 दा a आ बेसेबां मोनखो फार्स्टआ बेसेबां मोनखो 53 माने नैबे बेसेबां मोनखो नैबे जाबाय 53 दा बिदिनो नैखौ दिहुननांगौ a3 a4 a5 दा a4 दिहुननाय फर्मुलाया मा a3 दिहुननाय फर्मुलाया मा जागोन a2 प्लास d a2 आ बेसेबां होनाय दोङो a2 होनाय दोङो बेयाव नुखादों बेयो इनै a2 आ बेसेबां दोङो 38 होमबा मा जागोन बेयाव 38 बेसेबां d आ बेसेबां d आ दोङो -15 38 -15 लिरखानोसै आं होमबा बे जागोन 8 निफ्राय 5 थांबा नैबे 3 निफ्राय 1 थांबा 2 बेनिफ्राय a4 इक्वल टु मा जागोन a3 प्लास d a3 आ जाबाय 23 निफ्राय d आ जाबाय -15 दा 23 निफ्राय -15 थांबा बेसे जागोन जोंना एन्सार जागोन 8 थिग बिदिनो a5 इक्वल टु मा जागोन a5 इक्वल टु a4 प्लास d a4 आ बेसेबां जोंना a4 आ मोनबाय 8 बेनिफ्राय बे जाबाय -15 होमबा नैबे जागोन जोंना -7
दा बिदिनो एन्सारा मा जागोन a3 जाबाय 23 नैबे जाबाय 23 जागोन दा फज'ना होबानो जाबाय मानफोरखौ नैबे जाबाय 23 जाबाय नैबे 23 जाबाय ओमफ्राय आरो नेक्स्टआ बेसेबां जाखो नेक्स्टआ जाबाय 8 जाबाय नेक्स्टआ जाबाय नैबे 8 जाबाय नैबे जाबाय -7 दा बेनि एन्सार दा स' नेक्स्ट भिडिअ जोङो 5.2 नि 4 नाम्बारनिफ्राय जेसेबां खालामनो नाजागोन स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारियै सिरियेलि नायलांबाय था होमबानिया मोजां बुजिगोन आरो जुदि नोंथांमोना बारलांबा किसु बुस्थु बुजियाबो जानो हानाय स' नोंथांमोना बेखायनो आं बुङो जे फार्स्टनिफ्राय मोजाङै नायलां जे फार्स्टनिफ्राय नायबु स' जुदि नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालामबाय था आरो जों बिदिनो गोदान भिडिअ मोजां इडुकेसन रिलेटेड भिडिअ लोगोसे टेक्निकेल भिडिअबो बे जोंनि जे सिरिसफोरा जोबजोबबा बिनि उनाव जों टेक्निकेल लाइननिबो भिडिअ बनायनो आखायाव लागोन स' बेखिनिखौनो नै भिडिअ जों बुजिना नोंसोरनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों लोगोफोर थेंक इउ